खुलुमबाय। बाहागो लानाय जोंनि मिडिया नोंथांमोनखौ जोङो गिबियावनो बरायना लाग्रोबाय। जों दिनै खौरांगिरि मेल लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक लाइमोन गांखं लोगोसे आइजो गांखं जों जथायै सानबानि हाबाफारि जोलुर बादायलायनाय लोगोसे काबादि बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लानो थांगासिनो दङ। गाबोन गिबि खेब अपेनिं खेला, बे अपेनिं खेलायाव जोंहा गेलेगोन फुटबल हिसाबै लाइमुथि प्राइमारि UPPL लोगोसे रुनिखाथा प्राइमारि UPPL नि हेंथायै गेलेगोन आरो काबादिनि गिबि खेब अपेनिं मेट्सखौ गेलेगोन जोंहा लाइमुथि प्राइमारि कमिटि UPPL, बिनि हेंथायै गेलेगोन जोंहा रुनिखाथा प्राइमारि कमिटि UPPL नि गेजेराव। देग्लाय नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक लाइमोन गांखं लोगोसे आइजो गांखं जों जथायै बे हाबाफारिखौ जों लानो थांगासिनो दङ। दा बेहाय जोंहा गिबि अपेनिं गाबोनहाय जोंहा जागोन। बे अपेनिंआव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंहा जोंनि 14 नं कनस्टिटिउन्सिनि EM सार रनजित बसुमतारिया बाहागो लाफैगोन। जर'खा आलासि हिसाबै जोंहा बाहागो लाफैगोन इरागदाव ब्रह्म लोगो मावफुं आफादगिरि सेन्ट्रेल UPPL नि। दा बावहाय जोङो बेखौनो खावलायनो सानदों, जोंनि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ जोङो नैबे जोंनि जानो गोनां फुटबल आरो काबादि गेलेनाय हाबाफारियाव जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै जोंखौ मदद होफैयो, बेखिनिखौ आं खावलायबाय। मा जायगायाव जागोन? जोंहा बियो जोंनि नैबे खेलाया जागोन जोंहा जोंनि नैबे सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जानो थांगासिनो दङ। दा बेहाय बेखौनो खावलायदों जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे जोंनि जानो गोनां जे फुटबल ट्रफि बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बे खेलाया ओरैनो लोगोआरि गेलेनाय जागोन ना बान्था थान्थाबो? बे खेलाखौ जोङो होनो थांनाया जाहैबाय फ्रेन्डलि मेट्सबाबो जोङो बान्था होनाय जागोन। जोङो देरहानायनि थाखाय जोङो 20,000 फुटबलाव आरो जेननायनि थाखायबो जोङो 15,000 लोगोसे ट्रफि हरफागोन आरो काबादियावबो सेम जों बे प्राइजखौनो होनाय जागोन। बेवहाय जोङो खेलाखौ होगोन गासै फुटबलाव 11था टिम आरो काबादियावबो जोंहा 11था टिम जागोन। फाइनाला जोंहा जाहैगोन 15 आगस्टआव जोङो जोबथा फाइनालखौ जोङो होनो लादों। हाबाफारि हिसाबै आफादनि फिरफिला बिरहोगोन जोङो लाइमोन गांखं आफाद लोगोसे आइजो गांखं आफादनि, बेजों लोगोसे जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिबो दङ। बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जोंहा खेलाया जागोन 2 बाजिनिफ्राय। जोङो अपेनिं खेलाखौ जोङो मोनसेल' होनाय जागोन। दा नेक्स्ट डेनिफ्राय जोङो मोननै खेलाखौ होनाय जागोन आरो बे हिसाबै जोङो रायजो राजाखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो आरो खेलाखौ नायनो थाखाय बयबो मदद होफैयो।